notification, no arrest. No arrest, no arrest. No complete village notification, no arrest. No arrest, no arrest. Immediate complete ticket to receive village notification. Notification, notification. Long live, long live. ABPO long live. Long live, long live. TKWC ticket পুঁজি প্রদান করো। প্রদান করো, প্রদান করো। बहाय जोंनि जा डिमान्ड 2014 मायथाइनिफ्राय जागायनाय जा डिमान्ड बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल खनसेयैनो बर'नि जेंनाखौ फोजोबस्रांनो होननानै गभर्नमेन्टआ खौसेथि बर' सुबुं आफादखौबो लाफानानै जा एफर्ट खालामदों बे एफर्टआवहाय जोंनि थाखाय बिटिसिनि बाहायनि थाखाय जा जोंनि दफा मावनांगौ बे दफाफोरखौ आबुङै मावफुंजायाखै बे सोरबायाव बेनिखायनो जों दिनै खुद्रिसारनाय जा हाबाफारि जिरायनानै पिसफुल डेम'क्रेटिक रावनिबो हेंथायै जों नङा जों जोंनि मोन्थाइखौ लानानै जोंनि दाबिखौ लानानै जों दिनै बेवहाय जमा जादों आसा फारिदों नोंथांमोनहाबो गासै खस्थ' खालामलायनानै गावबा गावनि हाबाफारिखौ दोनथ'नानै दिनै सानसेनि थाखाय बेवहाय बाहागो लाफैनायनि थाखाय साबायखर बावो माइ दैया बोखांनो दंबावो ना बयहाबो आंनाबो सिथ्लायाव गारना फैदों माइमा गोदोबो जों दाबि होबाय थानांबाय दा दाबिफोरनि गेजेरावहाय बिटिसिआ गावसोरनि गेजेराव सिदोब जाबाय माने गावसोर बेंखनाव थाबाय दा बिनि उनावहाय बाहेरायावहाय जोङो जि काउन्सिल मोन्दों जों बयबो मिथिखाबाय गोजौनि एसे बारा जोंना गामिया फोसावजाबाय माने नटिफिकेसन जाबाय आरो दा बिनि उनाव राभा आरो टिवा मा जेंना दं मिथिगौ ना राभायाव साब्रै मानसि देरहानानै दं राभा काउन्सिलाव माखासेया थाया होनो नाथाय माखासेया थायो ओमफ्राय टिवायाव बेनो टिवायाव देरहानानै दङ जाय मानसिफ्रा देरहानानै दङ बे गामिफोरखौ टिवायाबो माने गावसोरनिफ्राय हगारा आरो जोंनाबो ओंखारबो बे जोंनि जेंना मालाया खालामनांगौ गावनि काउन्सिल जाखानायाव कनफिडेन्ट दंना गैया बेबो मोनसे कुइसन जाबाय नाथाय जोङो मोजांखौनो जुदि नाजानानै मावबाय थायोबा उनावहाय बिथांमोनाबो आसाम एक्टनि आन्दारावसो बेखौ उसुबिदा गैयालासे जों सोनानै लानो हागोन मोनसे खोथा जाबाय सनितपुराव जायफ्रा बाहेरायाव थालांबाय गामिफ्रा बे सनितपुराव थानाय गामिफ्राबो दिनैहाय जों लाफाजोबनो हायाखै धैर्ययै लाफानानै खनसेनो सुस्रांखानायखौबो बोरैबा मोजां मानो होनब्ला आसामाव गुबुन गुबुन गोबां हारि माहारि दङ जायफ्रा बयहाबो मोनफा मोनफा जेंना दं ओंखायनो जों नेलायनानै जेंनाखौ लासै लासैहाय जबै माने सुस्रांनो नाजानायासो जोंनि थांखि जानांगौ आरो मोनसे खोथाया जाहैबाय दा जोङो गावनिबो खामानि थाबाय गथ' गथायफोरखौ गोरों गोरा खालामनांगौ थाबाय दाथ' नुबाय जोङो सोलोंथाइनि जा सुमोनथाइ दा ग्रेड रेसिय' बेफोर बहुद गोजौआव थांबाय जोङो उनाव जाहाथे जोंबो जोंनि गथ' गथायखौ बेंनानै मोजाङै फोरोंनानै गोरों गोरा खालामनानै मोनसे समावहाय मोजां नोगोरारि जाहाथे जों गथ'फोरखौ खालामनो हायो बेखौबो जों सिन्था खालामनांगोन आन्दलना सोलिबाय थागोन बिबाय थागोन गोदोनि बायदि जोङो आर्मस मुभमेन्टखौ जोंनाव गोदोनि बायदि गैखाला आरो जानायबो नङा दा जाहैबाय बे डेम'क्रेटिक मुभमेन्ट जों हुस्रि खालामनाय आरो बेवहाय जों दा मोनसे खोथा जाबाय जुदि खोनासङा गभर्नमेन्टआ मा खालामो बेखौ जों दैदेनगिरिफ्रा उनाव सानो मानो होनबा खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैसिम बेसेबां बिदि बन्द'बो खनसे होफेरनाय जोंहा माबा गैया जोङो धरनाया खालामदों बबेबा हुस्रि खावदों जों गभर्नमेन्टखौ प्रेसार होदों जे जों जोंनि दाबि दावाफोरखौ जोङो मावफुंना होनांगौ आरो बिदियैनो जोंनि नाम्बार 1 जिथु डिमान्ड मोनदों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बे जोंना जाफैबाय बे जानायनि उनावहाय दा कमप्लिट जायाखै अब्लाबो मोनसे समाव जाहैगोन बेखौ बयबो मिजिंथिनो हायो बेवहाय रायजो राजाया दैदेनगिरिफोरजों लोगोसे ज' थाफानानै खामानि मावो दा जोङो मोनसे खोथाया सैथो जोङो गोबां हाबाफारि लादों जाय हाबाफारिफ्रा माखासेया मावफुंजादों आरो माखासे मावफुंजायाखै दा मावफुंजायैनि बिथोरावहाय दङ जोंना जों गामिखौ नटिफिकेसन जाजोबनो हाब्लासो बियो मा जागोन कनस्टिटिउन्सि माने बियाब दानायाव थांगोन आरो बिनि उनावहाय जिथु बै बर' रेजिमेन्ट जों जे डिमान्ड खालामदों बर' इयुथ्सफोरनि थाखाय बेखौ गोदो मोनसे समावहाय लाफाखादोंमोन थांनाय 2020नि जिथु एकर्ड बेनि सिगाङावहाय मोनसे मा जाबाय
UNOनि मोनसे NOC नांगौ बेखौ जों बबे लामाजों मोननो हागोन जोङो बेसेबां जोंनि सायावहाय जोंहा कनफिडेन्ट दङ दाबिया दिखांगोन जिहेतु गिदिर खोथा नङा नाथाय बेखौ फाइनाल स्टेप हैनायासो गिदिर बाथ्रा যিমান পাৰে সোনকালে গাঁওসমূহ নতুন নতুন হোৱাৰ বিচাৰে আমি তাৰপিছত এটা নিৰ্বাচিত কৰিছে বিলম্ব হৈছে 2020 দেখোন হোৱা বিলম্ব হোৱাৰ কাৰণে আজি আমি চৰকাৰক আমাৰ ফালৰ পৰা মেমৰেণ্ডাম দিয়া হৈছে আমি যোৱা 5টা বছৰ এনেকৈ কাৰ্যসূচী লোৱা নাছিলে আমি পলিটিকেলভাৱে আমি কথা পাতি আছিলোঁ আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ যিটো পেকেজ আছিলে BTR সেই পেকেজটো আমাৰ যিটো মেনশ্যন নাই স্পেচিফিকেলি যিটো MOU আছে BTRৰ MOU মেনশ্যন নাই তথাপিও আমি ষ্টেটৰ পৰা যিখিনি দিব লগা আছে ইয়াৰ পৰা আমি কৈছিলোঁ যে আমাক দিব লাগে কিছু উন্নয়নৰ কাৰণে ফাণ্ড দিব এটাটো হ'ল আমাৰ শিক্ষা ক্ষেত্ৰত আমাৰ অলপ অসুবিধা হয় কিছুমান পোষ্ট আছে এই পোষ্টবিলাক আমাক ছাত্ৰ দিয়া নাই যেনেকৈ আমাৰ গাঁৱৰ ওচৰতে স্কুল হাইস্কুল আছে তাত যথেষ্ট যিমান ৰিটায়াৰ্ড হেৰি আছিলে ৰিটায়াৰ্ড এণ্ড এক্সপায়াৰ মানে এইবিলাক পোষ্টবিলাক এতিয়ালৈকে পূৰণ হোৱা সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ এইকেইটা আমাক পূৰণ কৰি দিব লাগে আৰু এটা কথা হ'ল কি আমাৰতো বড়ো মাধ্যমত বড়ো নজনা যিখিনি আহিলে 2-3 বছৰ থাকিলে 4 বছৰ থাকিলে কিছুমানে বড়ো শিকি পেলাই আকৌ গুচি যোৱাই হ'ল কিছুমানতো 2 বছৰ 3 বছৰ এনেকৈ যে হেৰিটো নহ'ল এই শিক্ষাদানটো নিজৰ মাতৃভাষাত নহ'ল তাতে কিছুমান আমাক মানে ল'ৰা ছোৱালীবিলাকে শিক্ষা লোৱাৰ ক্ষেত্ৰত অসুবিধা পাইছে সেইখিনি আমি বিচাৰিছোঁ যে আমাক সমাধান কৰি দিব আৰু আমি বিচাৰিছোঁ BTRৰ বাহিৰত আমাৰ যিটো টেট কোৱালিফাই আছে এইসকলো ইয়াত দিয়াটো ভাল আমি এইটোৱে বিচাৰিছোঁ বেছি ডাঙৰ সমস্যা নহয় সমাধান কৰিব পাৰে ইচ্ছা কৰিলে আৰু আমিতো প্ৰপাৰ চেনেলত দিছে আৰু ব্যক্তিগত হিচাপে আমি কনচাৰ্নিং যাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ লগত আমাৰ অসুবিধা আছে আমি গুৱাহাটীত যাওঁ আপোনালোকে আজি যিটো প্ৰতিবাদ কৰিছে ক'ৰ পৰা আহিছে মানুহ ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্টৰ নে বাহিৰ আমি দুটা পাৰ্টত এটাতো আপোনাৰ ক'ৰ ডিষ্ট্ৰিক্ট জনাই ইয়াত আপোনাৰ গগামুখ ধেমাজি আৰু শিলাবকাৰ আঞ্চলিক কমিটি ABPO আছে আপোনাৰ NDPৰ পৰা আহিছে XBLৰ পৰা আহিছে এপছো আছে আৰু বড়ো মহিলা কল্যাণ পৰিষদৰ ভাগ লৈছে BTR বাহিৰত আপোনালোকে ধেমাজি জিলাখনত কিমানমান এনে বড়ো মানুহ আছে আপুনি কিবা এটা উৎসাহ উলিয়াইছিলে নেকি নাই বড়ো গাঁওখন আমাৰ এটা তালিকা আছে মই দিব পাৰিম আপোনাক এতিয়া দিব নোৱাৰে কিন্তু মই দিব পাৰিম যেতিয়া আপুনি লাগিলে BTR ধেমাজি জিলাত আৰু ভোটাৰ্ছটো আমি ঠিক কৰি আছোঁ পুংখানুপুংখনিভাৱে আমি ওলাইছোঁ আপোনালোকৰ ভোটাৰ তালিকাখন এতিয়ালৈকে পূৰ্ণ পৰ্যায়ত হোৱাগৈ নাই নাই গাঁওখনেই নটিফিকেশ্যন হোৱা নাই কমপ্লিট গাঁও নটিফিকেশ্যন হোৱাই নাই কিছুমান গাঁৱতো তাৰমানে এই হেৰিত থাকি গ'ল আপোনাৰ ৰাভা হাছং কাউন্সিলত তাত কিছু গাঁও আছে যিবিলাকো সিহঁতে এৰি দিব বিচৰা নাই আৰু আমাৰ হেৰি ৰাভা হাছং কাউন্সিলে ইয়াৰ যেনেকৈ মিচিং অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা নটিফিকেশ্যন কৰা হৈ গ'ল এই ইয়াৰখিনি কমপ্লিট হ'ল ধেমাজিখিনি এইটোতো কমপ্লিটলি ছেটেলাইট প্ৰক্ৰিয়াটো সেইকাৰণে য'ত বড়ো গাঁও আছে সেইখিনি আৰু ক'ৰবাত যদি অলপমান আমাক যেনিবা 10-20 ঘৰ থাকিলে তেতিয়াতো ভোটাৰ হিচাপে ইনক্লুড হ'ব কিছুমানটো